비শেষকৈ थांनाय 27 सेप्टेम्बर 2019 त्रिपुरा हाईकोर्टआव कायसा साख्लायखा अर्थात राय रिजाखा जे त्रिपुरानि जे सब सरकारि मन्दिर दङ जे मताय नक दङ अ मताय राव ताय जों जे मिसि पुन जेता पशु जों जे ताननै जों दंमानि जों मतायनो कबिफुय मतायनिनो जों बिसासावै जे तानि दंमानो आबनो बराव ताय तानि मांग्लाक नै साख्लाय रिखा अ साख्लाय मनो जों बेलायखा खाव नांगासिनि को तामनि होमबा जों सिरिसितिनि जिमि जों अ जे मतायरावनो जों बलिनि बिसिंतिनो जों सिनि मतायनो जों बनो खाफुरिनानि बागै जों रि फायो बनि बागै इ जागाव जदि ताबो जों न सब फ्राय अमनो ख्लायमांग्लाक नि हिमानि हंग्ला जों बेलाय खाव दुखु नांजा अमनो हयतो त्रिपुरा हाईकोर्ट बराव जे खायमनो जों बाहायके जों हाय मताय नगराव जों सिनि मिसि पुन तक राथानानि व्यवस्था खालायनानि बागै जों तामो सिनि खालायथाय जों जामन्थै जों चेष्टा खालायनानि सिनि जों वानसलायजाक बिसेसकै सिनि कलय समाजनि फोराव ताय विभिन्न कलय समाजबादे जारा समाजतै दुलै दंनाय बरावै जों उन्नति कक सालाय दङ जेसाकाबो जों सिनि जे अ त्रिपुरानि जारा त्रिपुरा साबरसंनि जारा सिनि समाजतै दंनाय जत बरसंनि बर' रावै जों काव बाक्सा खालायै अमनो प्रतिबाद खायनानि बागै बा जोंनो अमो ताननानि व्यवस्था बाहायका खालायमान आबनो वानसुं वानसक नानि बागै जों बल आमातै थांमान आबो नायतुगलायै जारा केरंनक नि जे सिकुंनाय बरक रावै जों काव सालायमान बिसिंतै सालायनानै हेवान सकजाक तमंग्लाय जों अ जागा नुगजाखा जे विशेष खालायै अ हाईकोर्ट नि जे साग्लाय मुङो जेता साजागो जों सिनि सुमुं हायबाजाय थांगा तामनि होमबा अरा साजाका जे हिंदू धर्मव कोनो अमहाय जे पुन बा मिसि बमहाय जे पशु रनद जे तानमुं आबहाय ताननानि कोनो भारतनि संविधान कोनो आबनि सैजाक गरै नै बनि बागै साहायंका जों अरनो सुमुं बासागा जे भारतनि संविधान कि बो जों ताबो बम मतायनो बाहायक्लाय बनो खाफुरिनाय उमाके खायना नांनाय हिनिलाय कोनो सैजाक निचयनो करिना जों जे साइमा जारातै मतायरावनो जों खाफुरिना जेबाबे जों बनो पूजा खायना निहिन खासङो जों बनो जेबा बनो थालि केबो जदि थालि थाइसा बाता सेलेब जाबाय खायना नि इच्छाके बहायखान खायनाय केबो पुनतानै बनो खाफुरिनाय मुजंका बो पुनतानाय केबो मिसिब तानानि बा बनो मानसि खायजाक दंका बो मिसिब न तानाय आबायखनो सिरिसितिनि जिमिसिनि अबसरि फायो गा आ जागाव जे मनकुनो गाव करि जे हिंदुओ नों मिसिब तानानि हिनि करि तानि मांग्लाखनि बुतो गाव करि निचयनो जों जे साइमा जारातै बनि बागै उमहाय जदि ताननानिव जोंनो डाइरेक्ट लमहायगा खालायवो हयतो हुइजाकतै कायसा नग ताननानि व्यवस्था हायफानो खालायमांखामोन जे बरक काउति सागार बुइ नुगनानि यगनानि हेक्लाय बनि बागै अ बुइ चेराय खनाय नुगमुङो जदि केबें तंखांक्लाय आबनो नुगिया जारख्लाय तानानि व्यवस्था निचयनो खालायमांखामोन बनि बागै ए जागाव सिनि अमनो केबें नाय बरर निचयनो दङ बर अमनो अन्य रकम भाबे बर काव हाईकोर्ट कवै बर अमनो निचयनो अमहायका राय रिव कारण सिनि समाजनि बरंनो कोनो सोंमुं करे जे अमो हाय खायतानो सिं तामनि बागै खाय फैगा बा खाया जदि खायके तामो अमनि गंनि थाङिमान
abo wanso yakin tini borok mahikla rai rika engka oro tei kaisa nukjaka je o rai ni ko borok aro naki saka je punwak tau je ratharmani o abo naki jeta ondobishas mane sing nugyawi kubui phumani abo hai ni abo nai ga singo jaga sung basago kaje mo taino sung bisas kemen to bepangsi ondobishas bepang nugyawi sung kubui phumani kebu mo taino nugito oro kubui phumani ya mo taini ke kebu nukha ishone kebu nukha allah na kebu nukha bhagwan kebu nukha na tripurashari kebu nukha na so devna kebu nukha jeta sung boni kaya khlai dung sung abna nugu jeta kaya khlai mani omo haisi bong ka sung haikana bono ni chong boni bagai omo je nuk yoni sung kubui phumani abato khali pun waktau rathar thana simino hai nuk yoi kubui phumani kau ya boni bagai sung sini koloi samas ni bisingtei sung hoito high court no koimung narnani nayo sung o press conference khaimani bisingtei je boro omono bahiklai je sini o samas ni boro omono jara puito thangnai ro bahikai boro omono taisa haine hai obo tanmung ব্যবস্থা khlaiman hoito sorkari torof hoite phano abono haikurt ni thaniwa bo kautlangi thangai obo khlaiman abo wansok tung nei sing sini koloi samas ni torof theke jot haikurt tai Tripura sorkari thaniwa kaba mung nargo hambai jotono kulumka